আগন্তুক লোকসভা নিৰ্বাচনৰ প্ৰতিটো বিভিন্ন সমস্যাত আমি ইলেকশ্যন মেনেজমেণ্ট কৰিছোঁ। আজিও ঘটনা অহা দিনত আমাৰ ৰণনীতি লগতে আমাৰ ইণ্ডিয়াৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক আমি অধিক ভোটত নিৰ্বাচিত কৰাৰ বাবে এই ইলেকশ্যন মেনেজমেণ্ট কমিটিয়ে নিজা পলিচি কৰিব, নিজৰ যি কেম্পেইনিঙৰ যি মানে পলিচি সেইবোৰ তুলি কৰিব। সেইকাৰণে আমাৰ এই কমিটি গঠন কৰা হৈছে। फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लानानै दतमा LAC स्टेरिं कमिटि दानाय जादों। दिनै पूर्णांग भाबै दाबाय आरो बे दतमा LAC हिसाबै बे स्टेरिं कमिटिया जयন্ত बसुमतारी देरहानायनि खामानि मावगोन। बे ओनसोलाव जेसेबां प्राइमारि आरो ब्लक बुथ लेभेल बेयाव जों थाङै प्रचार खालामनानै जाहाथे गोबां माने रायजो राजाया भटखौ होयो आरो जयন্ত बसुमतारीखौ देरहानायाव जाहाथे सहाय खालामो। बिनि थाखायनो बे दतमा LAC निफ्राय बेफोर खामानिखौ मावनाय जागोन। आरो आङो बे दतमा LAC नि गोदानै जे विधान सभा MLA नि LAC हिसाबै जों बयबो गोदान बिदिनो गोदान हिसाबै माबा मोनसे सिनायनायनि बा परिचय जानायनि मोनसे खाबु मोनलायदों जों दिनै बेयाव स्टेरिं कमिटि दानानै। आरो बे स्टेरिं कमिटिनि गेजेरजोंनो बे फैगौ 7 मे 4 जुन एप्रिलाव जितु रिजाल्ट मोनगोन जयন্ত बसुमतारीनि मोननै खामानि मावनाय जाहाथे डेभेलप खालामनो हायो। बेनिनो जोङो दिनै जथुमदों। प्रिथिबिराज बिथाङाबो नैबे क'क्राझारनिफ्रायनो जे उदां बिजाथि महरै गसंदों, माबायदि जागोन सार? बिथांनि थाखाय गोहोम गोलैगोन नामा? गणतन्त्र देशआव बयबो गेलेनो हायो। प्रिथिबिराजल' नङा, सोरबा सोरबा माबायाबो हायो। नाथायबा बेफोर जेबो फेक्टर नङा। जों बेखौ सिनायानो आरो बिथाङा अबे दलाव दङ बेखौ आं दाबो मिन्थिया। दा ओंखायनो बे जोंनि थाखाय फेक्टर नङा। आरो दा जोङो नुनो मोननायाव जोंनि थाखाय फेक्टरखौनो जों नुवाखै। जिहेतु जों मोनथाम इन्जिन बाय ज' जादों, मोनथाम दल ज' जादों, UPPL, BJP आरो AGP। बे मोनथाम दलनि शक्ति जेराव भारतआव आरोबाव खनसेबाव प्रधानमन्त्री नरेन्द्र मदि बिथांखौ जों प्रधानमन्त्री बानायनायनि थाखाय बयबो रायजो राजा खामानि मावदों। ओंखायनो जिखुनु दल संगठननि बिजाथि फैदों बे फेक्टर जानाय नङा। दा बेसेबां पार्सेन्ट मोननानै देरहागोन बायदि सार? बे उननि समाव जों बुंगोन। बेखौ दिनैसो स्टेरिं कमिटि दादों। दिनैनो आरो बेखौ डिक्लेयार खालामनांगौनि सम्भब नङा। मुथथे जों गोबां भटआव देरहागोन आरो गोबां जों एसे खामानि मावगोन आरो बिनि उननि पर्यायावहाय जोङो डिक्लेयार होगोन जे जों एथ' भटआव देरहागोन।